बेबायदिनो बिफैयो आरो जायखौ मोजां मोनो बेनो भट होनानै देरहाहोहरो आरो लिडारफ्राबो जायहा मोजां मावो बे पाब्लिकनिफ्राय अनजानायखौ मोनो जायहा गाज्रि मावो बे पाब्लिकजों जुगार जायो शास्त्रआव दं जायहा जेखौ मावो बिनि आन्थाखौ मोनो होननानै शास्त्रआव दङ दा बेबायदिनो जोङो नोजोर होनानै नायबाय 17 बोसोराव जोङो नायबाय जोङो नांगालखौबो नायबाय बोसोरबायाव जों नायबाय ट्रेक्टरखौबो जों नायबाय ओरैनोसै बयनिबो रायजो सालायनाया बिदिनोसै रावबो मोजांद्रायबो गैया गाज्रिद्रायबो गैया बिनिखायनो जों रावखौबो राया गासिबो जोंनिनो बिदा फंबाय किन्तु जों बेखौल' नोजोर होनांगोन जे जायनो होयोबा जोंनि समष्टिनि नागरिकफ्रा उन्नति जागोन जोंनि ओनसोला डेभेलप जागोन जोङो जायनो होयोबा जोंनि समष्टिनि नागरिकफ्रा सुजुग सुबिदाखौ मोनगोन बेबायदिखौ नायनानै जों भटखौ होनांगौ आरो मा दानिया आङो बेखायनो बुंनो नागिरदों राजिब कुमार ब्रह्मखौ नोंसोर माबादि मोनो मोजां मोनो ना गाज्रि मोनो रायजोफोर बुंसाय दा आंखौ नोंसोरो सानगोन गावसिनि पार्टिनि मानसिखाय बाख्नाय भट बिदों आबौआ होननानै नोंथांमोना साननो हागौ किन्तु नङा राजिब कुमार ब्रह्मनिख्रुइ साबसिन जों केन्डिडेट मोनफेराखै तुलना खालामनानै नाय दस्रा समष्टिनि खोथाखौ आं बुङाखै दस्रा समष्टिनि खोथाखौ जोंहा आखाइबो गैखाया जे बै समष्टियाव थांनानै जों खामानि मावहैगोन जों बै समष्टिनि केन्डिडेटखौ जों देरहाहोनो हागोन बेबायदि जोंहा आखाइबो गैखाया जों दस्रा समष्टिनि खोथाखौ जों बुंनोबो थांखाया किन्तु जोंनि बरगाव समष्टिनि खोथाखौ आं बुंगोन जों बरगाव समष्टिनि खोथायाव राजिबनो भट होआबानो जोंहा जेबो उपायानो गैखाया मानोना साननानै नायहर नोंसोरो राजिबनो भट होआबानो जों जेबो उपाय गैया खारना मानो मिथिबाय दिनैहाय जोङो बिजेपियाव राजिब कुमार ब्रह्मआ फैदोंबाबो फैयाखैबाबो जों पार्टिनि खोथाखौ जेबो सानला जेबो सिन्था खालामला जोङो मानसिखौ नायनानै राजिब कुमार ब्रह्मनो जों भट होनानै देरहाहोहराबानो जों खुनु राहा गैला साननानै नाय नोंसोरो आंबो 17 बोसोर फाउन्डेसननिफ्रायनो आं बिपिएफनि मानसिमोन आरो आङो वमेन माबानि उइंनि आङो प्रेसिडेन्टमोन बे एथ' गोबाव समायाव आं बिपिएफनि जानानै खामानि मावबाय थादोंमोन लेटेस्ट दाख्लैसिम आङो बिपिएफआवनो दङमोन जेब्लासिम देबलाय आरो कुमार बिसोर सानैया टिकेटनि थाखाय एप्लिकेसन होनायनि साननै सानथाम उनसिम आं बिपिएफआवनो दङमोन रायजोफोर बिपिएफखौनो मोजां मोननानै दङमोन खारन दानिया मा जालायबाय एथ' बोसोर बेंनानै दोनबाय जोंहा देबलाया बेसोरा गावनि सिपिनि थाखाजों रायजोफोरखौ बेंनानै दोनबाय बिपिएफखौ बेंनानै दोनबाय हनै गेजेराव माबा देबलायनो टिकेटखौ होला देबलाया थाखा फैसा गैया बनरगावआव देरहानो हाया इत्यादि इत्यादि बुंनानै दानिया खुङो नोंसिनि लकेलजों दै खुरमाफोर दंबा गाज्रि दामोन बे पलिटिकेल लेंगुवेज बुंखानांगौ बेखौ बायध' उपाय गैया नोंसोरखौ बुजिहोनो थाखाय मिथिहोनो थाखाय बे खोथाखौ बुंखानांगौ बेयाव मोजां मोननाय गाज्रि मोननायनि खोथा गैया आरो दानिया बे बिदि बुंबाय बेनो होनोसै होनना बुंबाय आं मानसिखौबो सिनाया दिनैसिम नुवाखै किन्तु नामखौ खोनाबाय थाबाय कुमार खोनादों बिथाङा सासे अफिसारमोन ब्लकआव मावग्रा भिडिअमोन होननाय खोनानो मोनदों आरो बिथांखौ खोनानो मोनदों बहुत बिथाङा थाखा फैसा दङ बियो खरसा खालामनो हागोन बियो वार्कारफोरखौ दैदेननो हागोन बिथाङा देरहानो हागोन बिथांनो होनांगौ होननानै माखासे मानसिफोरा बुंनायाव बिथाङाबो दा इलेक्सन गेलेनो थाखाय बिथाङाबो आवगायबोदोंमोन जाहैदों दानिया फैयै फैयै नै लेटेस्ट 15 दिनसोनि सिगां दाना मा खोनालायबाय दानिया होलालायनो खुमरनोबो दानिया देबलायखौ मावनो हगारफिनलायबाय देबलाया बेसेरा आरो मावलायबाय होमबा दा साननानै नायदो नोङो बेनो होनो होनहां बैनो होनो होनहां बैनि वार्कारफ्रा दानिया बेनो होनो होनोबा बैनि वार्कारजों बेनि वार्कारजों
सपोर्ट जालायो दिनैहाय साननानै नाय खुमतनि वार्कारजों देमोलाइनि वार्कारजों बियो मोनसे पार्टियानो बिपिएफआनो बिपिएफ नाथाय बिसोर सानैनि वार्कारफ्रा गोरोबलाया बे खोथाखौ जोङो मोनथिगौ स्पष्ट दा नोङो देमोलाइनो होयोबा खुमत दुखु मोनगोन बिनि वार्कारफ्रा बायफैगोन बहा थांनो राजिबनाव थांगोन बिसोरबो बहाथो थांनो आरो खुमतनो होयोबा देमोलाइनि वार्कारफ्रा गाज्रि मोनगोन बहा थांनो राजिबनावनो थांगोन रायजोफोर जोंनिया बर'नि भटारा 28,000ल' बर'नि भटारा गासै बर' समस्थियाव जोङो 28,000ल' बिनिफ्राय आधार कास्टनाबो 28,000ल' गासैहाय 56 एसे बारा आरो होमब्लाबो साननानै लादो नोङो 50,000 भट जागोन सोरबाबा बाहेरायाव खामानि मावहैदों सोरबाबा हठात इलेक्सन दिनाव लोमजानाय साजानायफोरनि थाखायबो होनो हाया गोजानाव फरायहैनाय गथ'फोर बिसोरबो एबसेन्ट जागोन बोरायनानै बुरिनानै थानाय थांनो हायै बिसोरबो एबसेन्ट जागोन साननानै लादो 50,000सो भटआ फल जागोन आरोखि होमब्ला नोंसोरो साननानै नायदो जोंना 28,000आनो खावथाम जाबाय दा नोङो इउपिपिएलआव खावसे थाबाय बिपिएफआव खावसे थाबाय राजीव कुमार ब्रह्मनाव खावसे थाबाय खावथाम जायाखै होनबा दा खावथाम जानायाव खावसेखौ राजीबआ मोनबावोसो बेनिफ्राय इउपिपिएलजों बिपिएफजों रानबाय दस्रा आधार कास्टफ्रा मालाय मा होनदों गासिबो बिजेपिखौ मोजां मोनजोबो बिसोरो आगोलावबो बिसोरो बिजेपिनोनो भट होजोबथारनोमोन जाहैदों किन्तु जोंहा बिजेपिनि केन्डिडेट गैयैनि थाखायसो बिजेपिनि मानसिफोरा बिजेपि पार्टिया नोंसोर उमुगाव होदो जोंहा केन्डिडेट गैया होननायखायसो बिसोरो माब्लाबा ट्रेक्टराव होनांबाय माब्लाबा नांगोलाव होनांबाय किन्तु मालाय दा होनलायलायदों बिसोरो एइबार सनानि सुजुग जों बिजेपिनि केन्डिडेट मोनदों बे सुजुगखौ जों नागारा जोङो बिजेपिनि बादै दस्रायाव जों भट होआ जोंनि भटआ गासिबो बिजेपियाव होनना बुंबाय होमबा बिसोरो ज' दंथारो जोंनिया खावथाम सोर देरहागोन नायदो दे सोर देरहागोन दे आंनि खुगाजों बुंहरनांला राजीब देरहागोन होननानै बुंहरनांला नोंसोरबो अंक बानायनानै नायदो फाननैया देरहायो ना फानसेया देरहायो नायदो फाननैया देरहाया होमबा नोंसोरो दिनै मालाय नोरै होनलायलायदों बेबायदि जोंहासो जोंहा सानदोंबा जोंनाहाय ससियेल मिडियायाव बायदिसिना लिरो नालाय बिजेपि सरकार जायोबा 8 शिड्युलखौ सिमफायनाय जागोन नाहायबा बेल एन्ड ब्लकखौ सिमफायनाय जागोन मोनसे हादोराव बा मोनसे काउन्सिलाव मोननै फेसिलिटि मोननो हाया मोनसे नङा मोनसे सिफायगोन होननानै बुंदों होननानै जोंना प्रसार जायाखै होमबा दालाय बेखौ बहा सिफायनो हानो दालाय हाग्रामायाबो बुंबाय थाया होमबा बन नामा बियो सिमफाय जानो फाथैसिना नामा बियो सिमफाय जानो होनना बुङा होमबा बियो एकर्डआव फैफाखानाय जेब्लानाखि गोदो भारतखौ इंराजनिफ्राय उदां जादोंमोन होमबा बर' जाथिया जाम्बाथार बिसोरो थगायनानै जाजागोन गावसिनि सय सम्पति हा हुखौ रक्षा खालामनो बिसोरो हानाय नङा रोंनाय नङा होननानै बे समावनो जोंनो बेल आरो ब्लकखौ खालामनानै होलांखानाय बै समाव गपिनाथ बरदलैयानो सीएममोन आसामाव होमब्ला बे समावनो खालामनानै गालांखानाय बे जिनिसखौ दिनै सिमफायदों होननानै जाया बे समावहाय बेबो बिजेपि लानोमोन सरकारा बिनिफ्राय दानिया 6 शिड्युला जाहैबाय दाखालि 2003आव हाग्रामा सरकारनि सुक्तियाव बे सुक्तिजोंनो फैफाखानाय मोनसे दफा बेखौबो सिफायनो होनबाबो जाया किन्तु बिदिनो बुङो आराव जायो बेफोरो सिमफाय जाग्रा जिनिस नङा बिजेपिया फैबाबो बे थागोन जेखियानो जाया मानो दिनैनि दिनावहाय राव सरकाराबो राव पार्टियाबो हारसिं सरकार दानो हाया दै रायजोफोर आं बेखौ बुंखायो नोङो जों बिपिएफखौ जोंनि होनफ्रांबाय थायो दै जोंनि होनथारनोसैमोन आङो एसेयावनो जोंनि होनफ्रांबाय थायो गोदोनिफ्रायनो बिपिएफ होननानै लेक्सार होबाय थानायखाय जोंनि होनफ्राङो बिपिएफबाबो नोङो सरकार दानो हाया बिपिएफबाबो दिनैनि दिनाव हारसिं 21टा मोना खोथायावलाय बुंगोन आरो जों हारसिंनो सरकार दागोन जोङो 21टानि जों बारा मोनगोन 25टा मोनगोन 30टा मोनगोन होननानै बिसोरो बुंलाबायनानै लायो आरो
आरो बेबायदिनो बुंखानांगौ पलिटिक्सआव भाषणफ्रा बेदिनो होखायो खिन्थु खुनु दिन मोननो हाया 21टा मोननो हाया BPF बाबो हा नोंसोरो UPPLआबो बहा 21टा मोननो UPPLआथ' बहा 21टा 9टासोखौनो मोनगोन ना मोना दिनैहाय बिसोरा बनरगाव समस्तियाव एकदम दोनदो बिसोरखौ गावसोरनि फटकाखौनो गावसोर सावबाय दाख्लै नुवाखै होमबा नोंसोरो ससियेल मिडियायाव गावसोरनो दावराव केन्डिडेटआनो 3 गाहाममोन सासेनो होबाय सानैया बोराबबाय मा आरो दालाय ससियेल मिडियायाव बुङाखै होमबा हा गिसिखानाय बायदि थारला गुगाबाय UPPLआ होननानै बुङाखै होमबा दंथारगौ बेबायदि गुगाबाय दिनै राजीब ब्रह्मनाव जइन लानो जत्त थांदों दा UPPLनि बिदा फंबायफ्रानो थांदों बिसोरनो दा जों BJPआव ज' जानानै खामानि मावनो बिसोरो ओंखारदों